जोबोद मोजां आरोना आर'नाइ रिगि रिगाङै आर'नाइबो दङ बिराद समायना आरोना ओमफ्राय बे आर'नाइयाबो माने जाजायो नै आं नोंथांमोननो दिन्थिनि नैबे आर'नाइयाबो माने जाजायो आरो बिराद साइज ओमफ्राय लोगोसे आंनि फट'बो होना होबावदोसो नोंथांमोननोबो फट'गाबो जाजायो आंनि फट'गा नै बियो र' जाना खिथिखानोसै आं नै फट'गा लाइभआवनो जाना खिथिखाबाय आङो बाव जोबोद मोजां आंनि फट'खौनो आं जादों आंनि माबाखौ नामखौ जोबोद टेस्टि माने मोनसेबो गारजानाय गैया आरोना हेलो गाइस वेलकाम बैक टू माय चैनल आंनि चैनेलाव गासैखौबो बरायबाय दिनै नोंथांमोननि अननायाव आङो दिनै बे समसिम सफैनो हाबाय 50k साबस्क्राइबार बिनिफ्राय आं नोंथांमोननि सिगाङाव दिनै आंनि केकखौ आङो आनबक्सिं खालामना दिन्थिनाय जाबाय आरो नोंथांमोना नायलांदो 50k साबस्क्राइबारनि केकआ जोबोद समायना आर'नाइजों बनाय जानाय आंनि केक आरोना स' बिथां सानुवाल बाग्लारिया गावनि गोसो गोरबोजों मोजां डिजाइन बानायनानै होफैबाय आरोना आंनो हादो भिडिअ अनेक नुदों माथो गितखौथ' रोंला इउटुबनिखौ मारै गायो इउटुबनिखौ माबायदि गायो मामाखौ दौदो दे मामाखौ दौदो मामाखौ दौदो दे भिडिअ मोजां आंनि 50k सेलिब्रेशननि ओइ सना केक हाबाय आरोना दायो जाबाय स्पेशली नैबे आंना केक बानायग्रा लोगो आरोना बिराद मोजां बनाय नोंथांमोना नुखाबाय दा बेनिफ्राय मा होनो अर्डार खालामनो हागोन नोंथांमोनाबो जेनिखि केक नांगौबा आरोना अनलि इउटुबनि नङा बार्थडेफोरनि बहुत मा होनो मोजां मोजां केक डिजाइन बनायनो रोङो आरोना स' आंनिखौ नायबो मोजां मोजां बनायदों देलायना हायाखैबा दादाया दहाय बेरायनासो फैनाय बियो लालबागाव थांनाय न'खै बेसेरा ने दादा नोंखौ हाथ'ला आं दिनखौबो दसे मानसि आया लोगोफोर आङो दिनै जोबोद गोजोननाय मोनदों आरोना 50k नोंथांमोननि अननायावहाय 50k साबस्क्राइबार आं मोननो हाबाय इउटुबाव बिनि लोगोसे नोंथांमोन नायगिरि नोंथांमोननि गेजेरावबो नोंथांमोना दङ आंनि फेमिलियाव होननानै आं सानो आरोना स' जोबोद मोजां केक बानायग्रायाबो बिराद समायना केक बानायनानै हरबाय जोबोद मोजां आरोना आर'नाइ रिगि रिगाङै आर'नाइबो दङ बिराद समायना आरोना ओमफ्राय बे आर'नाइयाबो माने जाजायो नै आं नोंथांमोननो दिन्थिनि नैबे आर'नाइयाबो माने जाजायो आरो बिराद साइज ओमफ्राय लोगोसे आंनि फट'बो होना होबावदोसो नोंथांमोननोबो बे फट'गाबो जाजाबावोसो ना न' माबा स' बिथाङा आंनि केकखौ बनायना हरबाय आरोना बिराद मोजां गोसो गोरबोजों माने थैजासिम बावनाय नङा आरोना बेयो आंनि फेमिलियाव थाखाबाय होननानै आं सानो आरोना बिथाङा जोबोद मोजां बनायदों आं बुंनाय लोगो लोगो गावनि गोसो खुसियै बियो गावनो डिजाइनखौ बनायदों आरोना आङो डिजाइनबो जेबो हराखै खिन्थु बियो गावनो खुद डिजाइनखौ बनायनानै होदों जोबोद साइजखा आरोना बिराद मोजां बेनिफ्राय नोंथांमोनाबो अर्डार खालामनो हागोन जुदि नांगौब्ला आरोना बिनिख्रुइ गोबां साबसिन मा होनो नोंथांमोननि पसन मथे बिथाङा बनायनो हागोन आरो बार्थडेफोरावहाय स' आं जोबोद गोजोननाय मोनदों भिडिअसनि गेजेरजोंनो आं नोंथांखौ थेंक इउ स' माच जोबोद गोजोननाय बावबाय आरोना स' थेंक इउ बिराद गोजोननाय मोनदों स' फट'गाबो जाजायो आंनि फट'गा नै बियो र' जाना खिथिखानोसै आं स' नै फट'गा लाइभआवनो जाना खिथिखाबाय आङो बाव जोबोद मोजां आंनि फट'खौनो आं जादों आंनि माबाखौ नामखौ जोबोद टेस्टि माने मोनसेबो गारजानाय गैया आरोना जोबोद मोजां वाव
50K wow नोंथांमोननि अननायाव जोबोद गोजोननाय बावहरो आरोना आङो माने खुसियानो लाख'नो हायाखै सोरबा बेयाव आंनि फेमिलियावहाय मा होनो सोरबा गोरिब दं सोरबा गोनां दं सोरबा दुखुजों बुंफबनाय दङ नंगौ नोंथांमोना आंनि फेमिलियाव लोगोसे आंखौ अननायजों गोजोननाय होबाय बिनि थाखाय आं रोजा रोजा गोसो गोरबोनिफ्राय हाजासे साबायखर हरो आरोना स' नोंथांमोना भिडिअसखौ मोजां मोनबायब्ला अननानै लाइक खालामना गालांदो लोगोसे गोदानब्ला आंनि फेमिलियाव जइन जाफैदो साबस्क्राइब खालामना गालांदो स' नेक्स्ट भिडिअ बिदिनो लोगो मोनलायबाय थागोन माब्लाबा समाव जोङो खैफोद आफोदाव गोग्लैयोबा बिदिनो हेल्प होलायलायगोन आरोना स' गोजोननाय मोनबाय नोंथांमोननिसिमबो थेंक इउ स' माच आरो जाय नायबाय नोंथांमोननिसिम बेनिफ्राय माने नेक्स्ट भिडिअ आङो थाबैनो फैफिनगोन स' दायो दोनथ'नाय जासिगोन आरोना